गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ चन्द्रायान 3 जाफुंसारनायनि थाखाय 23 आगस्तखौ भारतआव नेशनेल स्पेस डे फालिसिगोन। भारतनि इसर'आ अखाफोरनि खोला मिरुआव चन्द्रायान 3 खौ जाफुंसारै दैथायहरना मुलुगाव गोदान जारिमिन सोरजिनो हाबाय। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया इसर'नि गाहाय मावख'आव दिनै दावबायहैना चन्द्रायान 3 नि जाफुंसार जानायनि थाखाय इसर'नि बिगियानगिरिफोरखौ लोगो हमनानै गाहाम हामलायथि बावहैदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा दिनै बांगालराव थानाय इसर'नि गाहाय मावख'आव नुजाहैना बिगियानगिरिफोरखौ लोगो हमनानै गोथौ आरो गुवारै सावरायदों। बे भारतनि देरहासारनाय बुब्लियावनो अखाफोराव चन्द्रायान 3 23 आगस्तखालि जाफुंसारै बाग्लायनो हादोंमोन। बे गौरव बुब्लिखौनो बिथा खालामनानै 23 आगस्त खालारखौ भारतआव नेशनेल स्पेस डे महरै फालिनाय जासिगोन होननानै हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फोसावनानै होदों। लोगोसे गाहाय मन्त्रि बिथाङा इसर'नि बिगियानगिरिफोरखौ जोबोद बाख्नायदों आरो हादरनि थाखाय बिथांमोननि खामानि मावनाया थारैनो देरगाथाव आरो गोमोथाव। मख'नो गोनांदि चन्द्रायान 3 नि बिक्रम लेन्डार आरो रबार प्रज्ञानआ अखाफोराव नायबिजिरगासिनो दङ आरो इसर'नो गोनां खौरांखौ हरगासिनो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर साइन्स एकाडेमियाव जायफोर फरायसाफ्रा गावसोरनि फरायसालियाव फरायनानै बायदि बिथिङाव जाफुंसार जाहैनो हायो बिथांमोनखौ दिनै कलागुरु विष्णु राभा भवनाव सानसेनि हाबाफारिजों बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो आसुनि लोगो आफादगिरि धर्मेश्वर दास बिथाङा थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो। हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय' कुमार बसुमतारी आरो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। बङाइगाव जिल्लानि अबायपुरि आमबारियाव आथोन हासनाय जाथाय। जिनाहारि खालामनो नाजानाय लांसुनियानि आथोनखौ हासनानै पुलिसनो गथायदों सासे गोख्रों आरो साहसि आइजोआ। जाथाया आसामनि बङाइगाव जिल्लायाव जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय बिस्थिबार हरनिफ्राय 12 रिंगासो समाव सासे लांसुनिया सुबुङा सासे जुलि जाखानाय आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। बे समावनो नारा-नाथा जानाय समाव आइजोआ बै दुथां लांसुनियानि आथोनखौ हास'यो आरो लांसुनियाखौ पुलिसनो गथायहरो। आथोन हास'जानाय सुबुंखौ गोब्राब थासारियाव पुलिसा बोखांना देहा फाहामसालियाव दैथायहरो। लंफट आथोन हास'जानाय सुबुंखौ मइनुद्दिन होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे आथोन हास'ग्रा आइजोखौ पुलिसा सोंनाय फिन्नायनि थाखाय गावसोरनि आवथायाव लाबाय होननानैबो बे समाव मिथिनो हादों। BPFनि थाखाय गोजोनथाव खौरां। BJPनि गोबां दैदेनगिरिफ्रा BPF दलाव जइन जादों। BPF हानजानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै माजबाद समस्तिनि MLA चरण बर'नि नुजाथिनायाव BJP हानजानिफ्राय माखासे मावथिफ्रा BPF दलाव आखाइ हमफैदों। आखाइ हमफैनाय मावथिफ्रा फारियै सुक्राम ब्रह्म लेङाइ आफादगिरि रौता मण्डल BJP, मन्टु देखा बारग' नेहाथारि रौता मण्डल BJP, देबेन चहरिया बारग' सोद्रोमा रौता मण्डल BJP आरो बिजय देखा बारग' सोद्रोमा रौता मण्डल BJP बिथांमोनखौ MLA चरण बर'आ BPF दलाव बरायो। बे समाव नोंथांमोननि थाखाय गोनांथिथार समाव लानो हानाय फोथायथाव ट्रास्टेड ब्रान्च लन एपनि आपडेट लाबोदों। नोंथांमोना गोनांथि समाव खम सुदावनो ब्रान्च मबाइल एपनि गेजेरजों मोननैसो डकुमेन्ट होनानै अनलाइन एपनि गेजेरजों गोरलैयैनो लन लानो हागोन। जेराव बे एपआव लाख सुबुंफ्रा खम सुदावनो लन लागासिनो। भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होबाय। नोंथांमोना गोनांथि जायोब्ला डाउनलड खालामदो आरो लन लादो। ससियेल मिडिया बाहायोब्ला बयबो सांग्रां जा। फेसबुकआव जानला मोनला पस्ट होनानै जेलनि आलासि जानांदों फेंखु ब्रह्म मुंनि सासे बर' लाइमोना। ससियेल मिडिया फेसबुकआव जानला मोनला पस्ट होनानै खैफोदाव गोग्लैदों सासे बर' लाइमोना। बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारीनि सायाव हिन्जाव लाना खारनायनि नंखाय बानसावनाय खौरां फोसावदोंमोन। हालां बाजार UITBPF फेसबुक पेजनि एडमिन फेंखु ब्रह्मआ नंखाय खौरांखौ फोसावदोंमोन। मैया इउपिपिएल दोलोआ बिथांनि हेंथायै
क'क्राझार थानायाव एफआइआर थिसनदोंमोन। दिनै बिथांखौ क'क्राझार पुलिसा एरेस्ट खालामबाय। आसामनि मोनब्रै जिल्लाजों लोगोसे तामुलपुरखौ गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जिल्ला महरै फिन फोसावफिननायखौ गोजोननाय फोरमायदों मन्त्रि इउजे ब्रह्म बिथाङा। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया तामुलपुरखौ जिल्ला महरै फोसावनायनि उनाव चापागुरि विधानसभा बियाबनि एमएलए एबा आसामनि केबिनेट मन्त्रि इउजे ब्रह्म खौरांगिरि मेलनि गेजेरजों गिबि मन्त्रि बिथांखौ साबायखर बावदों आरो गोजोननाय फोरमायदों। जिल्ला जाफिननो गोबां जौगालु आरो सुजुग सुबिदा जासिनना मन्त्रि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होदों। आदिबासि हारिनि सुबुंफोरनो सरकारा टि ट्राइब महरै कास्ट सार्टिफिकेट होनायखौ गोख्रों हेंथा खालामदों आसाया। शनिबाराव क'क्राझार सहरनि साखाथि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरैमारुआव थानाय दालावाबारि साहा बागानजों नांजाबनानै थानाय हाटखला बाजाराव आदिबासिफोरनो साहा जनगोष्ठी एबा टि ट्राइब महरै फोरमान बिलाइ होनायखौ गोख्रों हेंथा खालामदों आसाया। हेंथा खालामनाय हाबाफारियाव बाहागो लायो आसानि दैदेनगिरि रनाल्ड एक्का आरो सिलिम मिन्सा। गौरां रेन्ज आरो जारबारि रेन्ज प्रटेक्शन फोर्सनि मावथिफ्रा दंफां हमदों। हाग्रा बिफाननि गोख्रों संदाननायाव हुलथुगाव डिभिजन हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय सुलेखा महल र'डआव थांनाय हरनि समाव हाग्रा बिफाननि मावथिफ्रा गोबां बिबांनि बेसेन गोसा दंफांफोरखौ हमनो हायो। हाग्रा बिफाननि मावथिफ्रा मिथिहोनाय बायदिब्ला गं 20 साइकेलफोरजों लोगोसे गोथां दंफांफोरखौ हमनो हायो होनना फोरमायदों। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव चिरां जिल्ला बिजिरसालिनि जोबथा रायदान राजेन नार्जारिखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय बुहुर बालाबारि गामिनि थागिबि राजेन नार्जारिया उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 20 बोसोर जोबथेसालिनि साजा मोननाङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भुपेन बराया जेलाव थांनांगोन, प्रमद बरानि गोख्रों हुमखि। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरानि सायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बरानि गोख्रों फिनजाथाय। जुदि आंखौ दिल्ली बेंगालुरुआव हा बायदों होनना बुंदोंब्ला जेलाव थांनो थियारि जाना थादों भुपेन बराया। थांनाय 25 आगस्त खालाराव क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव कंग्रेस दलाव हाबनाय हाबाफारि बानजायनायाव बाहागो लानानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बरानि सायाव गोख्रों अजद होदोंमोन। प्रमद बरा एबसुआव थानाय समाव डिभाइड आसाम 50-50 दाबि खालामदोंमोन, नाथाय दायो आसाम सरकारजों डिभाइड मानि 50-50सो खालामदों। प्रमद बरा दिल्ली बेंगालुरुआव हा बायदों होननाबो अजद दैखांदोंमोन। बेनि सायाव दिनै फिनजाथाय होदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बरा बिथाङा। भुपेन बराया जुदि हा बायनायनि जेबो फोरमान होनो हायाब्ला जेलाव थांनो थियारि जा होनना प्रमद बरा खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रोङै बुंथिदों।